इवेंट राजधानी भारतनि दिल्लीयावबो आंदोलन सोंखाय दङ गाजै सिनेमा राज्य दाबी अधिकार सोंमानो नांनाय बिसेस खायनाय जों जारा जनजाति दंनाय अरनि उखुलागौ सुजाक जाति दंनि बागिबो सोंमानो दाबी खायो दाबी केबनि बिरुद्धे केबनि वानजि हिंदे दा अन्यान्य जाति दंनि बिरुद्धे बया मयसिनि साংবিধানিক अधिकार दिल्ली जंतर मंतर जे दा दुइ सालनि दर राखाय पाइना रंबाय ताम को खसान नाम जों बांनो बेलेखना हामायमाया फरो दिनै आगुलि तिप्रानि थांनाय बरक जेबाबे आरो आन्दोलन खायका आबोखौ पुबिनो जों बांनो खाबाय खुबायनो जों बांनो हामजागै सिनि खाबाय खुबाय लामसगो ताय हामबाय मारु साबनो मेमोरेन्डाम याफार जाखातिनि दिनै एक्चुअली सिनि मेमोरेन्डाम जों आवनो जे मेमोरेन्डाम हंगाखौ अमनो सिनि दाबी न तैनाय जों जनगण दिल्ली सरकारनो फुनमाने आबनो सिनि दाबी अब सबसे मेमोरेन्डाम साय कदरखौ दिनै साबनो याफार जाखाबो एमनेते जों ताबो लेटेस्ट खबर जों मानियाखौ तबेखे जों दिनै अब जों होम मिनिस्टार किंबा कोनो मिनिस्टारनो जों याफारनाय